नैबे बियो फ्रेन्डआव दोनदों। नैबे बुस्थुखौ आङो पाब्लिकआव दोनदों। बे बुस्थुआ नोंथांमोना नुदों जानांगौ। दा बे बुस्थुखौ जों मानो बिदि दोननांगौ आरो नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ आङो बेनि सोमोन्दैनो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। बे फेसबुकआव जोङो माखासे लोगोफोरा जोंनिफोरा फेसबुकआव पस्ट खालामो। पस्ट खालामोब्ला मा जायो, नोंथाङा मालाबा समाव फ्रेन्डआव दोनो, मालाबा फ्रेन्ड एक्सेप्टआवल' दोनो, पाब्लिक खालामनानैबो दोनफ्लाङो। जोङो पाब्लिक खालामना मानो दोननांगौ होनोब्ला जों पाब्लिक खालामनानै दोनोब्ला गासैबो लोगोफोरानो नुजोबो। पस्टखौ खालामनायनि उनाव नोंनि फटक मोनसे पस्ट खालामनायनि उनाव जुदि नोङो फ्रेन्डखौल' दोनबाय, नोङो फ्रेन्डआवल' साप'ज हमना ला फ्रेन्डआवल' दोनबाय, फ्रेन्डआव दोनोब्ला नोङो मा जायो, बै नोंनि फेसबुकआव थानाय लोगोआल' नुना मोनो, ओमफ्राय गुबुना नुनो मोना। ओमफ्राय आरो नोङो फ्रेन्ड एक्सेप्टआवल' दोनोब्लाथाय बे फ्रेन्ड एक्सेप्टआव थानाय जेसेबांखिनि लोगोफोर दं बेखिनियाल' नुनानै मोननाय जायो। नोंथांमोननि लोगोफोराबो नोंनि फटकफोरखौ, नोंनि भिडिअफोरखौ नुना मोनजोबो। होमबा नोंथांमोना इसेबां गोबाव खालामनांला। अब्ला नोंबो फेसबुकआव थांदो, फेसबुकआव थांनानै बेखिनिखौ मावनानै लाहैदो। अब्ला आङो नोंथांमोननो प्रेक्टिकेलि खोन्थानोसै। फेसबुकआव फैबाय, दानिया आंनि प्रफाइलाव थांनि। आंनि प्रफाइलाव फैदों आङो। दा नैयाव आंनि प्रफाइलाव नैबे मोनसेखौ नुदों, आं नोंसोरनो दिन्थिनि। नैबे मोनसेखौ नायनो हायो नोंथांमोना। नैबे बियो फ्रेन्डआव दोनदों। नैबे बुस्थुखौ आङो पाब्लिकआव दोनदों। नैबे बुस्थुखौ बे बुस्थुआ नोंथांमोना नुदों जानांगौ। दा बे बुस्थुखौ जों मानो बिदि दोननांगौ आरो बेबायदि दोनोब्ला मानो मोजां नङा, दा मानो नुवा, नङा होमबा? जोङो बिदि दोननाय लोगो लोगो, बेखौ दोननाय लोगो लोगो नोंनि फ्रेन्ड, नोंजों जेसेबां लोगो दं बेल' नुगोन। ओमफ्राय नोङो जुदि बेखौ दोनोब्ला, बिदि खालामना दोनोब्ला नोंनि फ्रेन्डजों जेसेबां लोगो दङ बेखिनियाल' नुगोन। ओमफ्राय जुदि बेखौ आङो बेबायदि दोनोब्ला, बेबायदि पाब्लिक खालामना दोनोब्ला होमबाना गासैबो नुगोन। आंनि फ्रेन्डनाव थानायनि अनगायैबो आंनाव फ्रेन्डआव गैयिफोराबो नुगोन। बेनो आरो। दा जों बेखौ बोरै खालामनो हायो? बेखौ आं मोनसे फटक लानोसै। आं फटक आपल'ड मोनसे खालामनोसै। फ्रेन्डआव दोनबाय। बे साप'ज पस्ट खालामनानै होबाय आं। साप'ज आं पस्ट खालामदों। पस्ट खालामदों। दा फ्रेन्डआव दङ। जास्ट आङो बेखौ पस्ट खालामबाय, नङा होमबा? पस्ट खालामनाय लोगो लोगो बे फ्रेन्डआव दं। दा जों बेखौ बोरै पाब्लिक खालामनो? दा नों मोनथाम डट दङ। बे मोनथाम डटआव हाबदो। बे डट मोनथामाव हाबदो, इडिट पस्टआव हाबदो। इडिट पस्टआव हाबनानै बे फ्रेन्डआव पाब्लिक खालामनानै होदो। पाब्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव सेभ खालामना होबानो अलरेडि बियो पाब्लिकआव फैफिनबाय। फैयो। नोंनि जे आइकन, वर्ल्डनि आइकन, बे फैफिननो हाबाय। बेखिनियानो। नोंथांमोना नुबाय भिडिअ'आव बेखिनियानोमोन। गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै, जाहाथे आंनि मोजां मोजां भिडिअफोरा नोंथांमोननियाव नुबाय थायो। बेखिनियानो दिनैनि थाखाय, बेखिनियानोमोन भिडिअ'आ नोंथांमोननि थाखाय। दिनैनि थाखाय थेंक इउ। जै बर' हारि।